ट्राइबेलनि जि रिप्रेजेन्टेसन दंमोन जि बेयाव एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव जि दङमोन बियो मेनटेन थागोन होननानै बेयाव लिरनाय दङ। बे बाथ्राखौ बिथाङा बुजिदोंना बुजियाखै, फरायदोंना फरायाखै, ना जोंखौ दाय होनो ब्लेम होनो थाखाय माहारियाव गावस्रा गावस्रि लाबोनो, माहारियाव डिसइउनिटि लाबोनो, माहारियाव माने मोनसे ब्लेम गेमनि थासारि लाबोनो थाखाय बिथाङा बेखौ बुंदों नामा जों बुजियाखै। बेयाव खुनु जों गोदान बाथ्रा बुङाखै, खुनु जोङो जातिनि खहा जानाय बाथ्रा बुङाखै, तथ्यनि आधाराव जों बुंदों। आरो बिथाङा गस्ला गाननानै बिथाङा राष्ट्रपतिखौ लोगो हमदों, इलेक्सन कमिसनखौ लोगो हमदों, मैयाबो फैदों। दा खोथाखौ गोरायै बुंबानो जाया। बिथाङा बुंदों जे जोङो 15टा दाबि होदों, जायो जाया उननि खोथाना बयबो दाबि नांगौ। मोनसे आफादनि मान मर्यादा थायो, मोनसे आफादनि प्रिन्सिपाल आइडिय'लजि थायो, मोनसे आफादा गावनो मोनसे फाउन्डेसन थायो। जातीयताबाद जातिनि अस्तित्वखौ लानानै आपोजिसन भाबै जों खामानि मावदों आरो बेयाव संबिधाननि प्रभिजन, कनस्टिटिउसनेल बिनि क्राइटेरिया प्रभिजन बेखौ नायनानैसो मोनसे आफादा दाबिखौ लाखिगोन। ओरैनो नों धेमालि खालामनाय गथ' गोरलै बायदि जुदि नों दाबि खालायोबा बेखौथ' सोर गनायगोन आरो बिनि जास्टिफिकेसननि बाथ्राबो फैगोन। दा बेखायनो बिथाङा मैया जिखिनि बाथ्राखौ बुंबाय, आं बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरि, जोंनि आफादफोर, जोंनि इन्टेलेक्सुवेल माहारिनि साफ्रोमबो साधारन जोंनि सुबुं व्यक्तिफोरनिसिम आङो बेखौनो क्लियारलि फोरमायनो नागिरदों जे बिथांनि जि बुंनाय बे बेसिस गैया। बैसुमुतियारिया जों जेब्ला बाहेरायाव ओंखारबोयो जोबां समाव, बे समाव आयगनि सिगाङाव अनुप चन्द्र पान्डेनि सिगाङाव बिथाङा जेला स्टेटमेन्टखौ होयो। बे समाव कमप्लेन होदों जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा 10टा सिट रिजार्भेसन बिनायखौ आं अपोज खालामो। बे बाथ्राखौ बुंनायाव लोगो लोगो अनुप चन्द्र पान्डे इलेक्सन कमिसनार बिथाङा थोंजोङै बिथांखौ काउन्टार होनानै रिएक्सन होदों होननानै जोंनो खिन्थाफैदों जे मालायनि प्रप'जेलखौ लानानै नोंथाङा बेयाव उकालति खालामनाङा, नोंथाङा नोंथांनि दाबिखौ बुं, नोंथाङा नोंथांनि जिखिनि प्रप'जेल बा जिखिनि नोंथांमोननि एजेन्डा बा इस्यु दङ बेखौ बुं, ग्रिभेन्सेस दङ बुं। बे बाथ्राखौ बिथांजों काउन्टार होजादों। बायजोआव फैनानै बिथाङा बुंबाय जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माने हलनि सिङाव थांनानै मोनजिल' एसटि समस्ति दाबि होदों होननानै बिथाङा ब्लेम खालामदों। एसेम्बलि पार्लियामेन्ट दाफामनायनि बाथ्राखौ क्लियारलि बुंदों। 2003निफ्राय दिनैसिम जायाखै, दिनै 2023आव जाफैबाय आरो बेबायदिनो जोङो एसटिनि रिजार्भेसनखौ जोङो दाबिदों। बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा पिटिसिनि जि एकर्ड बेखौ स्पस्तयै फरायाखै, नङाबा बिथाङा स्पस्तयै बुजिनानैबो बुजियाखै। खारन बै समाव बिथाङानो एमपिमोन, बिथाङानो बिटिसि एकर्डनि टाइमाव हर्ता कर्ता सासे दैदेनगिरिमोन, सासे एमपिमोन, लिडिं। मैया भारतनि बिसायख'थि आयग, बे बिसायख'थि आयगनि जि गिबि हियारिं, बे गिबि हियारिंनि सानखालि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माहारियारि आफाद दल संगठन जोङो मोन 13 बेयाव ज'है बाहागो लाहैदों। क'क्राझार, उदालगुरि आरो कार्बि आंलं जि मोनथाम जिल्लानि जि स्लट दङमोन, हल नाम्बार 3, बे हल नाम्बार 3आव जोङो बाहागो लादों। आरो मैयानि सानाव मोनसे जानाङै थासारि आरो जों मालाबाबो लुबैयै थासारि जों नुनो मोनबाय जे सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङा हलनि सिङाव क'क्राझार जिल्लानि जेब्ला हियारिंआ आराम्भ जायो आरो जोबनाय फारसे बिनि उनाव हलनिफ्राय बाहेरायाव फैनानै मेडियायाव जोङो जिखौ नुबाय, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, आरिमु आफाद, जों जिखिनि दङमोन बेयाव जोंनि बुंनांगौ जि दङमोन, जोंहा जि दाबि जे क'क्राझार लकसभाखौ एसटि खालामनाय, बे जोंनि दाबिमोन। उदालगुरि लकसभा समस्ति दानाय बिटिआरनि सिङाव बे एखे लाइनावनो 11-2 क'क्राझार लकसभाखौ एसटि बाहाल लाखिनायनि थाखाय धन्यबाद बावो। लोगोसेनो उदालगुरि लकसभा दानांगौनि थाखाय जों दाबि दैखाङो। जेसेबां जिखिनि जुक्ति होनांगौ जोङो जुक्तिखौ होदों। 2 नम्बराव जाहैबाय जे बिटिआरआव 14टा समस्ति जों बिदोंमोन, 15टा समस्ति दानानै होबाय, मोनसे एडिसनेल समस्ति क्रिएट खालामदों बावखुंग्रि, बेखौ लानानै धन्यबाद होदों। किन्तु 15टा समस्तिनि मोन 10 आथिखालाव 6 समस्तिखौ एसटिनि थाखाय रिजार्भ खालामदों, एडिसनेलि 4
भेरगाव गोबर्धना बावखुंग्रि आरो बिजनी बेखौ रिजार्भ खालामनांगौ होननानै जों दाबि लाखिदों 10टा आरो सारा आसाम नाङै बर' आरो ट्राइबेल थानाय समस्तिफोरखौ मेजरिटी हिसाबै लाखिनानै पलिटिकेलि जोङो डिसाइडिं फेक्टर हिसाबै पलिटिकेल सेफगार्डखौ होनांगौ होननानै जों दाबि होदों किन्तु सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया जों जेब्ला बाहेरायाव ओंखारबोयो जोबां समाव बे समाव आयगनि सिगाङाव अनुप चन्द्र पान्डेनि सिगाङाव बिथाङा जेला स्टेटमेन्टखौ होयो बे समाव कमप्लेन होदों जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा 10टा सिट रिजार्भेसन बिनायखौ आं अपोज खालामो बे बाथ्राखौ बुंनायाव लोगो लोगो अनुप चन्द्र पान्डे इलेक्शन कमिशनार बिथाङा थोंजोङै बिथांखौ काउन्टार होनानै रिएक्शन होदों होननानै जोंनो खिन्थाफैदों जे मालायनि प्रप'जेलखौ लानानै नोंथाङा बेयाव उकालति खालामनाङा नोंथाङा नोंथांनि दाबिखौ बुं नोंथाङा नोंथांनि जिखिनि प्रप'जेल बा जिखिनि नोंथांमोननि एजेन्डा बा इस्यु दङ बेखौ बुं ग्रिभेन्सेस दङ बुं बे बाथ्राखौ बिथांजों काउन्टार होजादों बायजोआव फैनानै बिथाङा बुंबाय जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माने हलनि सिङाव थांनानै मोनजिल' एसटि समस्ति दाबि होदों होननानै बिथाङा ब्लेम खालामदों आं स्पष्टयै बिथांखौ फोरमायनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 9 जुलाइआव बरमानि कलेज अडिट'रियामाव जालांनाय मोन 13 आफादनि जेराव बर'नि माहारियारि आफाद आरो मोननै पलिटिकेल पार्टी रिजनेल पार्टी UPPL आरो BPF दिनै रुलिं आरो अपोजिशनाव दङ बर' हारिनि सार्थआव राजनैतिक भबिष्यतनि थामोनथा आरो रैखाथि जोंनि पलिटिकेल राइट्स एन्ड एसपिरेशननि थाखाय बिथांमोना बे मिटिङाव फैदों आरो बिथांमोना गावसोरनि बाथ्राखौ लाखिदों बयनिफ्रायबो जोङो खोनासंदों आरो बेबायदिनो जोंनि एजेन्डाया तयार जादों जे उदालगुरिखौ लकसभा बिनांगौ 15टानि गेजेराव 10टाखौ एसटि रिजार्भ दाबिनांगौ बे बाथ्राखौ जों बयनिबो सार्कुलेसन खालामदों बर' हारियानो मिथिदों बयनिबो जोङो प्रेस मिटआव प्रेस कनफारेन्सआव जों स्पष्टयै बुंदों 11 तारिख जुलाइआव जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिनो चिफ इलेक्टरेल अफिसार आसामनि गेजेरजों जों मेमरेन्डाम हरदों बेबायदियै जोंनिया 125 पेजनि सिरियाल नाम्बार 7आव लिस्ट जादों आरो मैया जोंनि बाथ्राखौ जों लाखिदों आसरित धरननि माने खोब लाजिथाव आरो दुखुनांथावै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि इमेज जोंनि आफादनि जिखिनि आइडेन्टिटि बर' हारिनि आइडेन्टिटिखौ बिथाङा मैया भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि सिगाङाव जि मोनसे प्लेस खालामबाय बे खोब लाजिनांथाव दुखुनांथाव बर' हारिनि थाखायनो बेयो लाजिथाव बाथ्राया जाहैबाय जे आर्टिकल 332(6) क्ल'जआव लिरनाय दङ रिजार्भेसन फर माने सिडुल ट्राइब आरो बे बाथ्राखौ लानानै सिडुल ट्राइब एन्ड सिडुल कास्ट माने स्पष्टयै लिरनानै होदों बेयाव बुंदों जे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 सिडुल एरियायाव बाहेरनि माने एसटि नङै मानसिया बिसायख'थि गेलेनो हाया आच्छा प्रभाइडेड बे बाथ्राखौबो बुंदों आरो बे आर्टिकल 332 क्ल'ज 6आव बेजों बिटिआर सुक्तिनि 4.7 आ रिलेटेड 4.7आव बे खोथाखौनो लिरदों जे जिखिनि रिप्रेजेन्टेसन दंमोन 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बिटिसि सुक्ति जि जादोंमोन बे बिटिसि सुक्तियाव माने रिप्रेजेन्टेसना बिटिसि एरियायाव इनटेक्ट थानांगौ होननानै लिरनाय दङ बेयाव समस्ति एसेम्ब्लि पार्लियामेन्ट दाफामनायनि बाथ्राखौ क्लियारलि बुंदों 2003निफ्राय दिनैसिम जायाखै दिनै 2023आव जाफैबाय आरो बेबायदिनो जोङो एसटिनि रिजार्भेसनखौ जोङो दाबिदों बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा बिटिसिनि जि एकर्ड बेखौ स्पष्टयै फरायाखै नङाबा बिथाङा स्पष्टयै बुजिनानैबो बुजियाखै खारन बै समाव बिथाङानो एमपिमोन बिथाङानो बिटिसि एकर्डनि टाइमाव हर्ता कर्ता सासे दैदेनगिरिमोन सासे एमपिमोन लिडिं पलिटिकेल लिडारमोन किन्तु दिनै बिथाङा मानो उल्था बुंदों बेयाव बुंदों जे रावबो बाहेरनिफ्राय बेयाव गेलेनो हाया किन्तु बिटिसिआ दिनै 2003 सनाव जि दाजादों बे एमेन्डेड 6 सिडुल कार्बि आंलं आरो डिमा हासावआ जाबाय भारत संबिधाननि 6 सिडुलनि आधारावनो थोंजोङै दादों बिटिसिखौबो भारत संबिधाननि 6 सिडुलनि कन्स्टिटिउसनेल प्रभिजननि आधारावनो थोंजोङै दादों किन्तु बेयाव एमेन्डमेन्ट खालामनाय जादों बेखौ सोदांनाय जादों सोदांनाया बेखायनो कार्बि आंलंआ पिउरलि ट्राइबेलफोरनि थाखाय सेफगार्ड एन्ड प्रटेक्शन बिटिसिआव ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि सेफगार्ड आरो प्रटेक्शनखौ दोनदों ट्राइबेला जेसेबां राइट्स दङ राइट्स एन्ड प्रिभिलेज दङ
बेयाव पलिटिकेल राइट्स लेन्ड राइट्स नाथाय सेमाल्टेनियासलि लोगोसेयैनो बेयाव नन ट्राइबेलनि थाखायबो माखासे एरियायाव माखासे प्रभिजनाव लेन्ड राइट आरो पलिटिकेल राइटखौ होनानै दोनदों। दा 4.7 332 क्ल'ज 6 नि आधाराव बिटिसिआव लिरदों जे रिप्रेजेन्टेसना ओरैबायदि मेनटेन जानांगोन बिटिसि जानाय समाव जेरैबायदि ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि जि रिप्रेजेन्टेसन दंमोन जि बेयाव एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टआव जि दङमोन बियो मेनटेन थागोन होननानै बेयाव लिरनाय दङ। बे बाथ्राखौ बिथाङा बुजिदोंना बुजियाखै फरायदोंना फरायाखै ना जोंखौ दाय होनो ब्लेम होनो थाखाय माहारियाव गावस्रा गावस्रि लाबोनो माहारियाव डिसइउनिटि लाबोनो माहारियाव माने मोनसे ब्लेम गेमनि थासारि लाबोनो थाखाय बिथाङा बेखौ बुंदों नामा जों बुजियाखै। दा बेखायनो स्पस्ट बाथ्राया बे जे बिटिसिआव जि 40टा समस्ति दङ बिनि 30टाया रिजार्भ मोनबा अपेन मोनबा जेनेरेल आरो 40टानि 30टाखौ जुदि जोङो काउन्ट खालायोबा 75% रिजार्भेसन ओंखारो। 15टा समस्तिनि 10टा रिजार्भेसन बिनाय पलिटिकेल रिजार्भेसननि जोंनि जि माने सिन्था जोंनि जि दाबियाबो बेनो जे बिटिसि पलिटिकेल रिजार्भेसनखौ आधार खालामनानै आर्टिकेल 332 नि क्ल'ज 6 आरो 4.7 बिटिसि एकर्डआव जि दङ 2003 जे साल रिप्रेजेन्टेसन साल बि मेनटेन बेयाव जिखिनि लिरनाय दङ फर ट्राइबेल एन्ड नन ट्राइबेल बे बाथ्राखौ आधार खालामनानैसो जों बुंदों। बेयाव खुनु जों गोदान बाथ्रा बुङाखै खुनु जोङो जातिनि खहा जानाय बाथ्रा बुङाखै तथ्यनि आधाराव जों बुंदों। आरो बिथाङा गस्ला गाननानै बिथाङा राष्ट्रपतिखौ लोगो हमदों इलेक्सन कमिसनखौ लोगो हमदों मैयाबो फैदों। दा खोथाखौ गोरायै बुंबानो जाया बिथाङा बुंदों जे जोङो 15टा दाबि होदों जाया उननि खोथाना बयबो दाबि नांगौ। मोनसे आफादनि मान मर्यादा थायो मोनसे आफादनि प्रिन्सिपाल आइडिय'लजि थायो मोनसे आफादा गावनो मोनसे फाउन्डेसन थायो जातीयताबाद जातिनि अस्तित्वखौ लानानै आपोजिसन भाबै जों खामानि मावदों आरो बेयाव संबिधाननि प्रभिजन कनस्टिटिउसनेल बिनि क्राइटेरिया प्रभिजन बेखौ नायनानैसो मोनसे आफादा दाबिखौ लाखिगोन। ओरैनो नों धेमालि खालामनाय गथ' गोरलै बायदि जुदि नों दाबि खालायोबा बेखौथ' सोर गनायगोन आरो बिनि जास्टिफिकेसननि बाथ्राबो फैगोन। दा बेखायनो बिथाङा मैया जिखिनि बाथ्राखौ बुंबाय आं बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरि जोंनि आफादफोर जोंनि इन्टेलेक्सुवेल माहारिनि साफ्रोमबो साधारन जोंनि सुबुं व्यक्तिफोरनिसिम आङो बेखौनो क्लियारलि फोरमायनो नागिरदों जे बिथांनि जि बुंनाय बे बेसिस गैया आरो बिथांमोना जि मावथों जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। बिथांमोना 15टा दाबिदों बिथांमोना एसटि जाजोबनांगौ होननानै बुंदों। दिनै बे बाथ्राखौबो नायनांगोन कार्बि आंलं डिमा हासावआव 6टा एसटि बिटिआरआव दा 6टा होनानै दोनदों जों 10टा दाबिदों। बिटिआर कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बादैबो आसामाव एसटि पपुलेसन दङ बर'बो दङ कार्बि टिवा राभाबो गोबां दङ बिथांमोननि थाखायबो एसटि रिजार्भेसन नांगोन। दा बेखायनो आसामनि टटेल पपुलेसननि बेखौ 6 सिडुल अट'नमास डिस्ट्रिक्टआव पपुलेसनखौ माल्टिप्लाइ खालामनानैसो एसटिखौ होनाय जायो आरो आसामनि टटेल पपुलेसननि आउटसाइड दा 6 सिडुलनि टटेल एसटि पपुलेसन आरो टटेल पपुलेसन आसामनि बेखौ काउन्ट खालामनानैसो रिजार्भेसनखौ बानायनाय जायो। बेफोर अंकखौ बिथाङा खालामदोंना खालामाखै। दा बिथांमोना जिखि बाथ्रा मावा जिखि खामानि मावा बिथांमोना मावथों बिथांमोननि मावनायखौ लानानै जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु आंनि प्रश्नआ जाबाय बिथाङा जे एबसुआव हाबा मावलांबाय बड'लेण्ड आन्दलनाव बड'फाजों खामानि मावफाबाय बिनि उनाव नोङो एमपि जाबाय बिएससिनि चिफ बिथाङा गिबि चिफ जाबाय बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांजों खामानि मावबाय प्रमद बर'नि आन्दलनाव एबसुनि माने आलादा रायजोनि आन्दलनाव बाहागो लाफैबाय दिनै इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावदों। इसेबां गोलाव जातियाव खामानि मावनाय पलिटिकेल ससियेल सासे दैदेनगिरिनियाव एसेबो जुदि कान्द गियान गैयाबा एसेबो जुदि खोथा बुंनायनि धं गैयाबा सोरनिबा प्लेटफर्माव थांनानै सोरबा आफादखौ जुदि ब्लेम खालायोबा बे बेसेबां जास्टिफाइड। आरो बेखायनो जोङो दुखु मोनो जे एसे जोंनो सनमान बिथांनो होनो थाखाय बिथांनो मान मर्यादा होनो थाखाय एसे स्पेस बिथाङा दोनथों कारन पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं।
बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।